खुलुमबाय आंनि मुंनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे भिडिअखौ जागायनोसै। दिनैनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मोनसे बाख्नायजाथाव हाबा। नोंथांमोननि बयनिबो आंगो आथिखालाव DIT लिटिल मास्टार टिभि श'आव गावनि रोंगौथिजों मुंदांखा जानो हानाय मोसानाय बादायलायनायनि गेजेरजों टप 10आव मासि आवग्रिनो हानाय बर'नि फिसा नबजित नार्जारिनो बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारिया 50,000 रां मदद हरदों। मदद हरनायजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनिसिम नबजित नार्जारिनो गासैबो भट होनानै देरहासार खालामनांगौ होननानै मैखोम बसुमतारि बिथाङा खावलायहरदों। मख'जाथावदि दिनै सनिबार फुंनि 9:50 रिंगा समनिफ्राय नबजित नार्जारिनो भट होनाया जागायसिगोन। अदेबानि समबार फुंनि 9:50 समसिम जागोन होनना रादाबाव फोरमायबावदों दि होखानाय सम बायदि स्क्रिनाव होनाय 9152915246 नम्बराव कल खालामना बर'नि फिसा नबजित नार्जारिनो भट होनो हागोन होनना गुरै बयखौबो खावलायहरनाय जाबाय। नैथियाव दं मैया कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीया आसामनि दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनो मदद होनो थाखाय आसामनि कंग्रेस दैदेनगिरिफोरखौ खावलायदों। मख'जाथावदि आसामाव 29था जिल्लानि गेजेरावनो 7,17,046 जन सुबुंफोरा दैबानाजों खहा खालामजादों। लोगोसे दासिमाव 29 जन सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानांबाय होनना द टाइम्स अफ इन्डिया मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। थामथियाव दं बर' हारिया दिनैसिमबो खैफोदजों मोगा-मोगि जानांदों। माब्लाबा जिब जुनारजों नाख्रेबजादों, माब्लाबा मिथिंगायारि खैफोदजों मोगा-मोगि जानांदों आरो माब्लाबा सोरखारजोंबो सिलिंखार बिलिंखार खालामजादों। नाथाय गुबुन हारिया मंगल ग्रहआव सहैबाय। नाथाय बर' हारिया गावनि हायावनो आलाय सिलाय सातजारलाजों भुगिनांदों। दिनैबो आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमानि साखाथि फाखाथि ओनसोलफोराव रायजो जानाय बर'फोरा आलाय सिलाय। जोंनि दुखुथिया जिउ जारिमिनखौ सोर आय होगोन होनना गेदेर सोंलु सिखारदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। ब्रैथियाव दं बिटिआर गोजोन गोरोबथायाव लिरनाय दफा बायदि बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायजों लोगोसे नोजोर बोनानै उदालगुरि जिल्लायाव थाबैनो NIT आ गायसनजासिगोन होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन। लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामाला आरो बेल आइकनबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।